गोबाव समनिफ्रायनो बे खेला होबोबाय थादों। दिनै जिहेथु नोंथाङा जोबथा माने बादायनायखौ बेखेवदोंमोन, बे समाव मा बुंगोन रायजो राजाखौ? ना जोबोद मोजां। जोंनि फुराना भेलगावनि जि जनता संघ दं, बियो आगोलनिफ्रायनो मोनसे फुटबल बादायलायनाय होबोबाय थायो आरो देग्लायबो बेखौ होदों आरो दिनैहाय फाइनाल खेला आरो हराव खालामदों, जाहाथे बयबो गाव गावनि खामानि दामानिखौ फोजोबखांनानै नायफैनो हायो। बे खुब मोजां सुन्दर जादों आरो हाजार हाजार मानसि बेवहाय फैदों आरो दान्दिसे उनाव आरो सफैबावगोन मानसिफ्रा। दा गमामायैनो जों साबायखर होनांगोन जनता संघखौ जे दिनै बिथांमोनहा बे फिसा जायगायावब्लाबो एसेबां मोनसे गिलिर बिबानखौ रुजुननानै मोनसे फुटबल बादायलायनाय बेवहाय होबाय थायो जेब्लाबो। आरो बे फुटबल बादायलायनाया खुब मोजां आबहावानि गेजेरजों जालाङो आरो बेजों जोंनि जायगानि बिथांमोना गोजान गोजाननि फैसा होनानै टिम लाबोआ, जोंनि ओनसोल खाथि खाला गासिबनिबो बे टिमफोरखौनो बेवहाय लाबोयो। गथिखे लकेल टिमफ्रा बे बादायलायनायनि गेजेरजों गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनायनि खाबु मोनो आरो साबसिननिफ्राय हामसिन खेला गेलेनो बिसोर बेफोरनिफ्रायनो रोंलाङो, एक्सपार्ट जालाङो। आरो बेखिनिखौ बिथांमोना गमामायैनो जोंनि जायगानिफ्राय मोजां मोजां प्लेयार जाहाथे ओंखारलांनो हायो बिनि थाखाय खामानि मावनाय जादों। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावो। आरो जोङो खेलाफोर होयोब्ला बेबायदि खेलाया जोंनि थाखाय बांसिन गोनांथि दं, जेराव लकेल टिमानो लकेल प्लेयारफ्रानो गेलेयो। गोबां गिदिर गिदिर खेलायाव गुबुन रायजोफोरनि टिमफोरखौसो हांख्रायनानै जों खालि नायोल', नाथाय फुराना भेरगावनि जनता संघआ जायगानि प्लेयारफोरखौनो लानानै बेवहाय बयखौबो फुटबल गेलेनायनि सुबिदा होदों आरो जाहाथे बिसोरो गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हायो बिनि खाबुखौ होदों। बे जोबोद मोजां बाथ्रा। ना बेयावथ' ओरैनो फुटबल माबायाथ' ग्राउन्डआ मोजाङैनो दं आरो बेवहाय जिखिनि नांगौ होननानै बुङोब्ला बेवहाय बेबायदि माखासे जायगानिबो आंखाल। अदेबानि बे फिल्ड फोथारखौ आरोबाव साबसिन गेलेनो हानाय माबा जुदि खालामनांगौ दङबा आं सानो जनता संघआ जुदि लुबैयो बेखौ जोङो डेभेलप खालामबावनो हागोन। नाथाय गामिनि फिल्ड जायगानि फिल्ड जेथिंबो बेरा दुमथेनानै दोनोबा मानसिफ्रा बेरायनो गिदिंनो माने मोसौ मोसायाबो बेरायनो जायगा मोननाय नङा आरो लासैनो हाग्रासो दुगोन फोथारा। ओंखायनो डेफिनेटलि बेवहाय जिहेथु मोजां खेला जायो, फिल्डआ जाहाथे जोंनि गेलेग्राफोरनि थाखाय सुबिदाजनक जायो बिनि थाखाय डेभेलपमेन्टखौ खालामनो हायो। आरो बे बेलायाव जनता संघआ दायथ' लागासिनो दङ आरो बेवहाय माबाफोर मदद नांगौ जायोबा बेवहाय जेब्लाबो आङो दंखायो। চূড়ান্ত খেলখন অনুষ্ঠিত হ'ব। আমি যিহেতু চাৰিগৰাকী মহান ব্যক্তিৰ নামতে প্ৰয়াত এই ব্যক্তিৰ নামৰ আমি এই খেল অনুষ্ঠিত কৰিছোঁ। আজি চূড়ান্ত খেলখন আমাৰ শুক্লাপাৰা ৰৈচুমী ক্লাব আৰু ঔবাৰী মাইদাংশ্ৰী ক্লাবৰ মাজত অনুষ্ঠিত হ'ব। কেইদিনীয়া কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰিছিলে, আজি চূড়ান্ত খেল অনুষ্ঠিত হৈছে? আচ্ছা, আমাৰ এই খেলখন 9দিনীয়া কাৰ্যসূচীৰে আমি খেল আমি অনুষ্ঠিত কৰিছোঁ। তো আজি আমাৰ চূড়ান্ত খেল সম্পূৰ্ণ 9দিন আজিলৈকে মানে চলি আছিল গেম, আজিলৈকে ফাইনেল খেল অনুষ্ঠিত হ'ব। ৰাইজৰ সহায় সহযোগিতা কেনেদৰে? ৰাইজৰ সহায় সহযোগ বহুতো অভূতপূৰ্ব সহায় আমি পাইছোঁ আৰু শৃংখলাবদ্ধভাৱে ৰাইজে যাতে খেল উপভোগ কৰে আমি সেইটোৱেই বিচাৰিছোঁ। আজি চূড়ান্ত খেল অনুষ্ঠিত কৰাৰ পিছত কিবা সাংস্কৃতিক অনুষ্ঠানৰ আয়োজন কৰা হৈছিল? হয় হয়, নিশ্চয়। আমাৰ খেল শেষ হোৱাৰ পিছত, চূড়ান্ত খেলখন শেষ হোৱাৰ পিছত আমাৰ এটি এই খেলখনৰ লগতে সংলগ্ন ৰাখি আমি এখন কালচাৰ সাংস্কৃতিক সন্ধিয়াৰ আমি আয়োজন কৰিছোঁ আৰু এই সাংস্কৃতিক সন্ধিয়াত আমি এজন নাগপুৰী ছুপাৰহিট ছিংগাৰ আমি আমন্ত্ৰিত কৰি আনিছোঁ সুদূৰ ঝাৰখণ্ডৰ পৰা। তেখেত হৈছে সুধীৰ মাহিলী আৰু লগতে আমাৰ স্থানীয় শিল্পী মনচুম বড়ো তেখেতো উপস্থিত থাকিব আৰু স্থানীয় আমাৰ কিছুমান গায়ক থাকিব, তেখেতসকলকো আমি গান গাবৰ কাৰণে সুযোগ দিম। আচ্ছা, আজি আমাৰ চূড়ান্ত খেলখন ইতিমধ্যে আমাৰ শুভ উদ্বোধন হৈয়ে গৈছে। মানে তেখেত আমাৰ বিধানসভাৰ অধ্যক্ষ মাননীয় শ্ৰীযুত বিশ্বজিৎ দৈমাৰী, তেখেতে আমাৰ খেলখন উদ্বোধন ইতিমধ্যে কৰিছে আৰু আনুষ্ঠানিকভাৱে আমাৰ খেলখন হ'বলৈ বাকী আছে।